आङो दिनै दा 12टा बाजिबाय समा बेनि सिगाङाव आं एपिबिनि कक्लाबारि ब्लक समितिनि नेहाथारिमोन गाहाय नेहाथारि बेनिफ्राय माखासे उसुबिदा नुजानायनि थाखाय उसुबिदाया बेनो जोंनि माबानि गेजेराव एपिबिनि गेजेराव बहुत समस्या दं प्रब्लेम दं फारसेखै सापर्टारा बिराद खम ना सापर्टार नागिरनायावनो बहुत सम थांगोन दिन थांगोन बोसोर थांगोन फारसेखै फाइनान्सियेलि बिराद उइक जोबोद उइक बेफोरखौ बुजिनानै मिथिनानै आङो बे इउपिपिएलनि जिथु आदर्श आइडिय'लजि मावनाय बेफोरखौ नुहुरनानै आं इउपिपिएल हानजायाव दिनै जइन जाफैनाय जाबाय आंथ' गोदोनिफ्रायनो नुबाय दं जा सुक्तिनि उनाव सुक्तियावबो एकर्डआवबो इउपिपिएलनिफ्रायनो दङ ओमफ्राय बिथांमोना सुक्तिनि जिथु दफा बेखौ मोनफानि उनाव मोनफा मावबोगासिनो दं गासैखौबो खेबसेनो हाजोबा 5 बोसोराव हाजोबा उनाव सरकाराव फैबा मावबावगोन जेनेबा बहुदखौनो मोजां मावनाय नुदों हमनानै ला आं गोबां बोसोर एनडिबिआव दंमोन आंनि लोगोफोरा माखासे जेलाव दंमोन बेखौबो कयजनमान फाइनान्सियेलि होन अफिस थाबायनायानो होन कर्ट कासारियाव थाबायनायानो होन इउपिपिएलनिफ्राय हेफाजाब होयै थाखा फैसायानो जा मानसि थांनानै जा माखासे जेलाव थानायखौ बख'नायखौ आं नुनो मोनबाय बेनिखायनो आरो बिथांमोननि आदर्शखौ मोजां मोननानै आङो इउपिपिएलआव आफादाव दिनै जइन जाफैनाय जाबाय। दिनै जोङो कक्लाबारि ब्लक कमिटि आंथ' हारसिङैनो ब्लक कमिटिनि कक्लाबारि ब्लक कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि आंजों लोगोसे दङ भाइस प्रेसिडेन्ट बिथां जारिमिन आरो बिदिनो मेम्बार्सफोर दङ जों गासै 11 जन दिनै इउपिपिएलआव जइन जाफैबाय। माबायदि हाबा मावलांनो ओंखारबोदों नोंथांमोना? जोङो बिबानखौ मोनलागि दामोन एज ए मेम्बार हिसाबै जों जेरै सुबिदा जायो बिदिनो इउपिपिएलनि जानानै खामानि मावलांगोन आरो रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै जों आवगायबोदों।